गिबियावनो आङो गासै बिटिसिनि रायजो राजासिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय आरो नोंथां मेडियानिसिम आंनि गोसो गोरबोनि बरायनायखौ बावबाय। जायखिजाया बेयो जोंहा बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा माखासे खोथाखौ आंखौ जाबसिननानै प्रेस मिट होदोंमोन। आं बेनि खेंखेबथिखौ होनो थाखाय आङो बायद' जादों। जायखिजाया बिथाङा बुंदों जय मसाहारिया बरपेटा क'क्राझार जिमान हाबा दं, प्रत्येक हाबानि जौनि बेसेनखौ मिथिगौ ना बिदि बुंदों होनदों। जाय हक बिथाङाबोथ' आंनि प्रति बारा मोजाङै रोखा नङा। आंथ' भेजिटेरियानसो, हानायमानि आङो सुद्ध शाकाहारि खानाखौसो आङो जाबजायो आरो बेयाव जौ थौनि खोथा गैया। बिथाङासो हयथ' थांनाय मोनायाव बारा बोखोद्रायनानै बेयावथ' गायाखैमोन नामा, बिनि थाखाय प्रेस बिबुंथियाव माने एसे रं कमिटमेन्ट खालामदों बायदि मोनदां। जायखिजाया बिथाङा बुंदों बिटिसिनि एमसिएलएआ 50,000 दरमाहाखौ रायजोनि खामानि मावालासिनो जागासिनो होननानै। आरो बिथाङानोबोथ' रोखा नङा बिटिसिनि एमसिएलएआ बेसेबां दरमाहा मोनो। बिथांमोननि सरकाराथ' जोंनो 50,000 दरमाहा होदों। बिथाङा बेखौ क्लियार जागोन नामाथ' बेले जादों मोनो। जाय हक आरो बिथाङा बुंदों खामानिनि थाखाय समस्तिनि रायजो राजानि स्वार्थनि थाखाय कुनु अफिसाव बे खामानि गैयाखै होनना बुङो। बिनिबो आंहा तथ्य दङ। खोथाया बिदि नङा। आङो 2021आव जोङो बोसोरसे अबैध सरकार होनना जोङो बुस्थुखौ एभर्ड खालामदोंमोन एसेम्ब्लिखौ। नेक्स्ट इयार 2021निफ्राय आरोखि 2021निफ्राय जों एसेम्ब्लियाव थांनाय आरम्भ खालामदों। आरो रायजो राजा स्वार्थनि थाखाय आङो डेट दं 7 जुलाइ 2021आव आङो फुरा सालबार समस्ति रायजो राजानि 11टा एस्टिमेट साबमिट खालामदों। 8 कौटिसो प्राय 8 कौटिसोमोन आरोखि। नै बे दं बेखौ नायनानै खेबना लाबानो जाबाय। बे अफिसियेल माबा प्रप'जाल थिग আছে। खोथाखौ बुंनायखौ मोजां मोनदों, मोजाङानो दं। आं दाबो रेडि दं। आं दाबो नै डिपार्टमेन्टेलि 7टा प्रिपारेसन खालामदों दै। नै 21 सेप्तेम्बर 2003 नै दै बेफोर एस्टिमेट। बेयाव 50 लाखनि सालबारि समस्ति रायजो राजानि लामा दालांफोरनि माबा दं सालबारफोर। बे खिन्थु आंहा सन्देह दं। जेब्लानाखि 2021-22नि फाइनान्सियेल इयारनि रड कनस्ट्राक्सननि प्रप'जालखौ आं जेब्ला साबमिट खालामदों, अब्ला खिन्थु बिथांमोना अफिसारफोरनो बुंना दोननो जाहैदों अपोजिसननि खुनु एमसिएलएनि प्रप'जालखौनो एक्सेप्ट खालामनाङा होननानै। जाहोनाव क'क्राझारनि रिजिनेल चिफ इन्जिनियार बिथाङा आं जेब्लानाखि एस्टिमेटखौ साबमिसन खालामनो हरदोंमोन, अब्ला बिदि बुंना हरदों आरोखि उपाय गैया, जोंथ' कर्मचारिसो, सरकारा जेरैबायदि इन्सट्राकसन होना दोनदों, उनफोराव जुदि लानाय खोथा बुङोबा बिथांनि माबाखौ एक्सेप्ट खालामनानै बेबस्था लासिगोन बिदि बुंबाय। एबारथ' मोजाङानो जाबाय। आंहा रायजो राजानि स्वार्थनि खोथाखौ बुंदोंबा आंनि बिथांखौ आं धन्यबादखौनो जासिदों। आंहा दा रायजो राजानि गोनांथिखौ नायनानै आङो प्रप'जाल एस्टिमेट खालामदों। 50 लाखनि खालामदों। आं गाबोन बिटिसिआव साबमिट खालामो। दा राकेश ब्रह्म बिथाङा हरगोन ना हरा बेसे गिदिर खोथा जासिगोन आरोखि। मा बुङो जायखिजाया नोंथांमोननो आं खोन्थागोन। जाय हक आरो बुंदों बे आत्महाय ग्रुपफोरनि बे 75,000फोरखौ मानो बिहोआखै होनना बुंनो नागिरदों। बे 75,000 माबाखौलाय आङो नै तथ्य दङ। एसेम्ब्लिनि 2021-22नि जिथु सेसन, बे सेसनाव प्रश्न खालामदोंमोन आरोखि थांनाय इलेक्सननि जिथु नोंथांमोननि रायजो होनाय खोथा, आइजो माहारिफोरनो जिथु रायजो होनाय खोथा 75,000 होनायनि जिथु डिक्लेयारेसनमोन, बियो मा पर्यायाव दं होननानै सोंनायाव बिथांमोननि कनसार्न इनचार्ज डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों 75,000 होनाय जिथु घोषणामोन, बे
पलिटिकल डायलगमोन होनना बुंदों थारमाने 75,000 होनाया बे कमप्लिट माने मिसा खोथामोन आरोखि नंखाय खोथामोन बेखौनो सारेन्डार खालामखाबाय बिनि उनाव आं मोनसे समावदों होनबालाय दिनैसिम बेसेबां आत्मसहाय गुटनो नोंथांमोना अनुदान होगोन बिथांमोना रिटेनलि होदों जोङो एनआरएलएमनि अनगायै बिटिसि फान्डनिफ्राय थाइसेबो कुनु सेल्फ हेल्प ग्रुपनो अनुदान होआखै होननानै रोखा एसेम्बलि रिपर्टआव रिटेनलि होदों आरो बे फट'खौ आरो बिथाङा बुंदों जे हाग्रामा सारखौबो सान खोरायनायखौ नुबाय थानो मोनो बेयावनो बुंदों बिथाङा हाग्रामा सारा बे मस्जिदाव थाङो मालाबा गिर्जायाव थाङो मालाबा बाथौ खुलुमनो थाङो आरो बिथाङा गावखौनो राकेश ब्रह्म आं हिन्दु होनना बुंदों आंथ' बुंनो नागिरो बिथाङा हिन्दु माने हिन्दुनि एक बिन्दुबो गियान बिथाङा गैया इसोर बाथौ आल्लाह गिर्जा इसोर बाथौ आल्लाह गड सासेयानो नंगौना नङा इसोराथ' सासेयानो ना जोंहा भाषा अनुजायै बेलेग बेलेग सौरा मुसलमानफोरा आल्लाह बुङो ख्रिस्टियानफोरा गड बुङो बाथौआ जोंहा बोराइ बाथौ बर' हारिया जोंहा बाथौ धर्मनिया बोराइ बाथौ बुङो निजेनो माने कनफिउजन दङ इसोरा बिराद 10 जन सानना लादोंमोन माने बिथाङा जायनि थाखाय सोंखार नागिरदों बिथाङा ख्रिस्टान होननानै बास्तबाव इसोराथ' सासेल' जों बेखौ शास्त्र मोनखादों जाय हक बिथाङा गोबां समाव गोबां खोथा बुंबोदों आङो रायजो राजानि किसुमान खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा थांनाय आन्दलनफोराव जिथु मार्टियासफोरनि जिथु अनसुंथाइ दा मानबायदा हाग्रामा महिला सारा बे सरकारनि आमोलाव बिथांनि सरकारनि आमोलाव 2006 जन बेयाव मोनसे स्केन्डेल मोनसे जादों जों सानना लादों जाहोनाव बिथांमोना रोखा हिसाब मोनसे खालामनो हायाखै आरो बिथांमोना बुङो हाग्रामा सारा माबा खालामनो दुर्निति खालामनो बिथांमोना बेनि जबाबखौ होग्रोदों 3 मासाव बांसिन 3 मासनि गेजेराव 771 कोटिखौ बाहायबाय बेनिख्रुइ खमनि रां राशिखौ 450 कोटिखौ बोसोरसेयाव बाहायजोबनो हायाखै दालमे कुस कालाथ' दङ बिनि फिननायखौ आं बिबाय आरो बिथाङा जोंनि मानगोनां हाग्रामा महिला बिथांखौ जाम्बा मावै बुंबाय थानो नागिरो आंथ' बुङो बिथाङा हाग्रामा महिला सारखौ बिदि बुंनो मोना समाया बिथाङा हाग्रामा महिला सारनि आफाखिनि धुलानि किन्सितबो नङा बिथाङा हयथ' मोनसे माबादों आरोखि बे बिटिसिआव हयथ' अपातथ इएम हिसाबै सिक्रिटि मोननायनि थाखाय जारिमिनाव गालांनो थाखाय बे नाजाबाय थादों नामा बिनि खोथा बाथ्राफोरा खामानिजों खोथा खुनु मिल गैया बिथांमोना बुङो बिटिसि ओनसोलाव माने बिटिआर सरकार जेबो मावाखैना नै होमबालाय प्रश्न खालामदों आं नै 4 एप्रिलनि 2021आवनो प्रश्न खालामदोंमोन जेबोखौनो मावा आरो बिटिआर सरकारा जेबोखौनो मावमाराखैबा होमबालाय बिटिसि गभर्नमेन्ट जानायनि आगोल बिटिसि सृष्टि जानायनि आगोल गासिबो लामाफोरा दंखाजोबोमोन नामालाय गंबेसे फाखा लामा दङमोन गंबेसे दालां दङमोन बेखौ खोन्थालाय होनना बुंनायाव बिथांमोना डिटेल्स होदों आरो अल अभार बिटिसिआव क'क्राझाराव 82 किल'मिटार फाखा लामा दंमोन 82 किल'मिटार फाखा लामा 82 किल'मिटार पइन्ट 140 बेयाव दयथ' दं दे बे लिरना होनाय जा सारमोना लिरना होनाय एसेम्बलियाव बे नुथाय गोदान नङा बेनिफ्राय फाखा दालाङा मात्र गंब्रै दङ क'क्राझाराव उदालगुरियाव 156 किल'मिटार 156.40 मिटार फाखा लामा दंमोन 15था दालां दं होनना बुंदों गासै माने 238 किल'मिटार पइन्ट 540 मिटारमोन आरोखि लामाया बिटिसि सृष्टि जानाय आगोल ओमफ्राय दालाङा 19 खान चिरां उदालगुरियाव दालांबो गैया फाखा ब्रिजबो गैया बाक्सायाव फाखा ब्रिजबो गैया फाखा दालांबो गैया जिर'मोन आरोखि डेभेलपमेन्ट बिटिसि जाखांनायनि उनाव होमबालाय बेसेबां जाखो बिटिसि जाखांनायनि उनाव नै बिथांमोनहा रिपर्टखौ देखायनोसै आङो हाग्रामा सरकारनि आमोलाव 2990 था फिसा गिदिर आरसिसि ब्रिज खालामनाय होननानै रिपर्टआव लिरना होनो बायदि लामाखौ 4459 किल'मिटार फाखा लामा हाग्रामा महिला सार बिराद कनस्ट्राक्सनाव नोंथांमोनालाय बेसेसो गोलाव खालामदों होनना बुंनायाव बिथांमोना 5 किल'मिटार अलरेडि जों क्लियार जाबाय बाखि आन्डार प्रसेस जाना दङ बे स्टेटासा 2021-22 सिम
न'नि खोथाखौ बुंदों बिराद न' होननानै गंबेसे न' होनना बुंनायाव दा बे बिथांमोना एसेम्बलि रिपर्टआव लिरना होदों जों न'खौ गंसेबो होनो हायाखै होननानै हानायबो नङा खारन अलरेडि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जिखिनि गभर्नमेन्ट एलटमेन्ट जाबाय गोदान सेन्सासनि उनावसो गोदान न'नि खोथाया फैगोन आरो सेन्सासा नांगौ जायाखै बे सेन्सासा आं जेसेबां मिथिगौ पसिसनि आगोल जाया पसिसनि उनावसो सेन्सास जागोन सेन्सास जाखांनायनि उनावसो न'आ सोर मोनगोन सोर मोना बेनि खोथा फैगोन बेयावलागै बिथांमोननि बे सुपार गभर्नमेन्ट थाहैनाय नङा आरो नै बेखौ लिरना होदों नै कुइसन नाम्बार 5 आव दंमोन आरोखि 2021-22 प्रश्न गंबेसे होनो लिरदो एसेम्बलि कुइसननि रिपर्ट कुइसन एन्सार रिपर्ट आरो बहाथो न' बिथांमोना सिगिबाय थायो बिथांमोना मैया मोनसे एलिगेसन खाथिनि बे प्रग्राम बिथाङा एसे मेथ्सआव बे गणितआव एसे गन्डगल दं आरो नङाबा बेहा मेगनाव एसे ससमानि दरकार गोनांथि दं बायदि मोनबाय बेटारि डाउन जाबाय बायदि मोनदां जेरावनाखि 300 मानसिनि गेदारिं बेयाव 500 जननि खोथा गैया आं मिथिगौ बाहाय गामिनि खाथि खालानि मानसिया बुंनाय बायदि 50 जन जमा जइन जादों आं मिथिगौ आरो बाखि बिथांमोनानो जागोन गेदारिंआ जेराव 300 500 खोथा फैया बे आरोखि जायखिजाया खोब दुखुनि बाथ्रा दुखु मोनदों आं बिदिहाय प्रेस मिटआव बारा इन्टारेस्टेड नङा आं ओंखायनो बेफोराव प्रेसआव खिन्थु बिथाङा जिथु माबा खबादनि सायाव खबर जाबसिनना होदों बेखौ आं क्लियार बिथांमोननि माबाजों होबाय आसा खालामो फैगौ दिनाव बिथाङा आबल थाबल बुङाबालासिनो रायजोनि जिथु खोथा होनाय बेफोर खोथा होनायखौ जाहाथे बास्तबाव परिपुर्ण खालामना होनो हायो आं बेखौनो बिथांखौ खावलायगोन आरो आंखौ जिथु उपबाद खालामदोंना बेयो आंहा इसमाय रेडि मानगोनां बिथां राकेश कुमार ब्रह्म सार गाबोन आं थांगासिनो क'क्राझाराव आंनि इस्टिमेट साबमिसन खालामनो आं रेडि थांनाय बारावथ' होआखै 11टा इस्टिमेटआ नै बे दङ रायजोनि फिथाइ अपोजिसन हिसाबै जोंनि प्रप'जाल एक्सेप्ट खालामासै नोंथांमोना सोंखारबाय थायो हाग्रामा महिला सारा बे 3 बोसोराव खेबसे माबा मा होनो एसेम्बलियाव गानो फैयाखै होननानै गाना मालाय मा लाब नोंथांमोना बबे प्रप'जालखौ जोंखौ लाफिनदो जोंहा हाग्रामा महिला सारा अफिसियेल लिडार जाना होदों जोङो पार्टि हाग्रामा सारजों डिसकासन खालामनानै जोङो एसेम्बलियाव रायजो राजानि जिथु लाबजनाव जोंनि लाबजनाव जिथु आसनि बेफोरखौ लानो थाखाय जों खावलाय नोंथांमोना मालाबाबो खोमा सुफेराखै जोंनि जिथु सोंथि बेखौ नोंथांमोना गोसो गुदुं जानानै मालाबाबो रोखा फोरमायफेराखै जोङो कुइसनजों एन्सारजों जुदि बिज्लायना नायोबाथाय जों गोजोनथाव बायदि मोनाखै आरो साख्रिनि खोथाखौ जों रोखा जानो लुबैयो नोंथांमोना सोङोबाथाय लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय बेबस्था लागासिनो दङ मा बेबस्था लादों साबेसे थाखाय लानाय थाखाय प्रिपारेसन दं मास्टार प्लेना मा दं बेफोरखौ नोंथांमोना जेबो रोखा खोथा बुंखाराखै फैगौ दिनफोराव बेफोरखौ नोंथांमोना बेसेबां खस्थ' दङ रोखा खालामनानै बुंबानो जाबाय नंखाय खोथाफोरखौ आसा होबाय लाब गैया आरो बे जोंहा सिदा सादा बड'लेण्डनि जे आइजो बिमा हारिखौ नोंथांमोना थगायबाय थागोन फाहामनांगौ नोंथांमोना 75,000 नि खोथा बुंदों हाउसआवनो क्लियार होखाबाय सारेन्डार खालामखाबाय पसिबलबो नंखाया बिदि खालामदों खिन्थु बिथाङा बेखौ मा खालामदों बिथांनि सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बे मार्टियासनि लिस्टखौ सन्देह खालामनानै बिथाङा इनकुवारि खालामनायनि नामाव सेंसन अर्डारखौ केन्सेल खालामदों जाहोनाव दिनै मोननो गोनां बे मार्टियास फेमिलिनि जिथु अनसुंथाइ बिथाङा होनो हाया मानो होनबा इनकुवारि खालामनाय लोगो लोगोनो भेरिफिकेसन खालामनाय लोगो लोगोनो पुलिस डिपार्टमेन्टआ मार्टियासफोरनि पस्टमर्टेम रिपर्टखौ नागिरो खिन्थु जोंहा थांनाय बड' आन्दलनाव गोबां जोहोलावजोफोरनियावनो जोंना पस्टमर्टेम रिपर्ट गैयामोन खारन जोङो पुलिसनि नोजोराव सुथ्रु हिसाबै जोङो कुनु दिन प्रशासनिक पस्टमर्टेम रिपर्ट खालामना लानो हायाखैमोन आरो दा वास्तबआव जेखौ नुनो मोनो थारमाने मानगोनां प्रमद बर'नि जिथु सिद्धान्त बे सिद्धान्त बायदिबा पस्टमर्टेम रिपर्ट मोनाबा जिहेतु सरकार एक्सेप्ट खालामा थारमाने जायफोरा थांनाय आन्दलननि मुंख्लं जोहोलावजोफोरनाव पस्टमर्टेम रिपर्ट गैया बिथांमोना फैगौ दिनाव प्रमद बर'नि दैदेननायनि जिथु सरकार बे सरकारनिफ्राय खिन्थु मुंख्लंफोरनि जिथु एक्सग्रेसिया मोननो गोनां जिथु फैसा बेखौ मोनैया रोखा जाबाय आरो 500 कोटिनि बिदिहाय मोनसे लिस्ट खालामदोंमोन
खिन्थु मोनसे बाजेट खालामोमोन बे बाजेटाव खिन्थु जिखिनि मानसि होनांगौमोन बेखौ बिथांमोना खिन्थु लिस्टआव माने मोनाखै आरो पस्ट मेटार रिपर्ट गैयिनि थाखाय जाय हक बिथांबाय आरो मोनसे खोथाबाव जोंहा एनुवेल बाजेटनि जिथु फैसा मोननो गोनां फैसा बेखौ मोननो गोनां फैसा बे फैसाखौबो जोंहा बिटिसि सुक्ति मथे 10% इंक्रिमेंट जायोमोन आरो प्रत्येक एनुवेल बाजेटाव जोंहा चिफ सारनि बिपिएफ सरकारनि 19-20 जितु फाइनाल बाजेटनि जितु फैसा एलोकेशनमोन बे 671 कोटी 78 लाखमोन आरो बेखौ गालांदोंमोन आरो बे फैसाखौ इलेक्शन अफिसनि थाखाय बेखौ बाहाय खालामनो हायाखै बेनि गेजेराव कभिड फैबाय बेनि उनाव गभर्नर रुल जाबाय बेनि उनाव 2021 लास्ट इयार जों प्रमद बर'आ डिसेम्बर अक्ट'बर ना डिसेम्बर जायखिया लास्ट इयार जों बिटिसि सरकारखौ सामलायो बेयाव 671 कोटी 78 लाखखौ 671.78 लाख करोड़खौ 3 मासाव बेयो इउटिलाइज खालामो बिथाङा उनाव 21-22 नि जितु बाजेटनि फैसा मोननांगौआथ' 10% इंक्रिमेंट जायोबाथाय मथा मथि 812 कोटी 85 लाख 38,000 टाका मोननांगौमोन आरोखि फैसाखौ मोनदों 650 कोटी 650 कोटी मोनदों आरोखि बेयाव जोंहा बिटिसि सुक्ति बायदि जितु 10% बारायनानै जितु मोनबाय थानांगौ खोथामोन बे खोथा मथेबा जोंहा 122 कोटी फैसा खम फैदों बे फैसाखौ एक बोसोराव बाहायजोबनो हायाखै बिथांनि रिपर्ट बायदिबा 650 कोटीनिफ्राय एक्सपेन्डिचारखौ 377 crores बाहायदों 377.12 377 crore 12 lakhs बे बाहायदों आरोखि ओमफ्राय आनइउटिलाइज 270 crore .91 बे फैसाखौ बाहायनो हायाखै जोंहा मोननांगौ फैसाखौ हिसाब खालामोबा मथा मथि दिनैनि थारिखआव 584 कोटी टाका जोंहा खम मोनगासिनो दं बिनि जबाबखौ आं एसेम्ब्लियाव सोंदोंमोन मानगोनां सिएम बिथांनाव बिथाङा स्पष्ट भाबै खुनु जवाब होनो हायाखिसै आं दिनै सोंदों जे मानगोनां एम राजकेश ब्रह्म बिथांनाव सोंगोन आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंहा बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जिथु मोन्थाय एनुवेल बाजेटनि फैसा माबोरै खम मोनखो माबोरै मोननांगौ फैसाखौ मानो लाबोनो हायाखै नोंथाङा डायनामिक एम बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजानि जिथु मोननांगौ फैसा बेखौ लाबोना होनानै प्रमानित खालामनानै सानो नङा होमबा आरो 671 कोटी जितु फैसा लास्ट बाजेटाव जों हाग्रामा सारा जितु गालांदोंमोन हाग्रामा सरकारनि गभर्नमेन्टआ जितु गालांदोंमोन बेखौ 3 मासाव बाहायबाय दानिया बेनिफ्राय खमसिन 650 कोटी फैसाखौ एक बोसोराव बाहायजोबनो हायाखै 377 कोटी 12 लाखल' बाहायबाय 272 कोटीया रिटार्न थाफैनायनि लामायावमोन बेखौ नायनानै जोङो सोंनाय जादोंमोन 671 कोटी 78 लाख फैसाखौ 3 मासाव बाहायजोबबाय बेनिफ्राय खमसिन 650 कोटीखौ एक बोसोराव बाहायजोबनो हायाखिसै बिदिबा मा जाहोननि थाखाय बाहायजोबनो हायाखै जा सन्देह उजिदों बेखौ मा खालामदों 4 एप्रिलनि 2021-22 बाजेट सेसनाव जोंहा अपोजिसन लिडार मानगोनां देरहासार बसुमतारी बिथाङा कुइसन खालामदोंमोन नोंथांमोना जिहेतु हाग्रामा सरकारनि गालांनाय जितु फैसा 671 कोटीखौ जिहेतु 3 मासाव बाहायदोंबा बहा बाहायखो बेखिनि जोंनि डिटेल्सखौ नांगौ होनना बुंदों बेयाव फिननायखौ मा होखो नै बेयाव लिरना दं आरो दा डिपार्टमेन्ट कुड नट स्टेटमेन्ट इन डिपार्टमेन्ट वाइज आज साबमिटेड इन डिटेल डिउ टू शर्टेज अफ टाइम होनना बुंदों बे जाबाय फिननाय आरो नेक्स्ट देखायदों बेयाव मोनसे स्केन्डेल मोनसे जादों जों सानना लादों
जाहोनाव बिथांमोना रोखा हिसाब मोनसे खालामनो हायाखै आरो बिथांमोना बुङो हाग्रामा सारा माबा खालामो दुर्निति खालामो बिथांमोना बेनि जबाबखौ होग्रोदो 3 मासाव बांसिन 3 मासनि गेजेराव 771 कोटिखौ बाहायबाय बेनिख्रुइ खमनि रां राशिखौ 650 कोटिखौ बोसोरसेयाव बाहायजोबनो हायाखै दा बे नोंथांमोना प्रसाद राजानि खोथा बुंदों हाउसआवनो क्लियार होखाबाय सारेन्डार खालामखाबाय पसिबलबो नुखाया ब्रिटिश फान्डनिफ्राय 5 थाखाबो दासिम मोनसे ग्रुपनो उरान हिसाबै होनो हायाखै ट्रेक्टरखौसो होनो हायाखै बेफोर होनो नाजा आं बेखौनो खावलायनानै आंनि दिनै फेसबुकनि आं रायजोफोरनि नेता दिनैनि थारिखआव जुदि नोंथांमोना जों नायोबा बिपिएफआ कन्टिनिउ समस्ति वाइसआव जयनिं प्रग्राम लाबाय थादों बावैसो जोंनावबो बे खालपानियाव 70% इकुइपेलनिनो बे कर्मि गथाफोर 18 जइन जादों आरो बे खालि बे जोंनि प्रग्रामखौ एसे दुर्बल खालामनो थाखाय बिथांमोना गोदानै बै बासबारियाव बिसोरबो मोनसे प्रग्राम लाफादोंमोन आरो बिथांमोना सौफैदों जायनि जाहोनाव आंनि गामि खाथियाव बे अथागावआव बिराद माने गावसोरनि सापर्टार हिसाबै जयनिं प्रग्राम लादोंमोन जयनिं प्रग्रामा साक्सेस जायाखिसै जाहोनाव 300 केटारिंखौ 500 जन जादों होननानै मिसा खोथा बुंनांगौ बायद' जादों आरो बिथांमोना समस्ति मोनसे प्रग्राम लायो सिंगेल समस्तिजों मालाबा प्रग्राम साक्सेस खालामनो हाफेराखै मोनसे समस्ति नामै फुरा डिस्ट्रिक्टनि मानसिखौ बोनायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो सालबारि बिहाबाव इउपिपिएल हिसाबै माबायदि थासारियाव दं होनना सालबारि बिहाबाव इउपिपिएल हिसाबै एक्चुअलि आंहा बेयाव बारा इन्टारभिउ खालामनो खोथा गैया खिन्थु जितु नुनो मोन्दों बिथांमोना खिन्थु खौसे नङा बावैसो सोरबा प्राइमारि प्रेसिडेन्टखौ बुनायखौ बे दलनि मोजां लक्षण नङा होननानै सानो आरो इउनिटिया अभाब पाब्लिक समर्थनाथ' बेखौ दिनाव थांनाय दिनफोराव जेरै जिर' मारदोंमोन बेनि समावनासो आं मुलुगाव खालामबाय माबा दं